माने नेट गैया नालाय बारा नालाय भिडिअ थुनो रोंनांगौ जायो ओंखायनो नेट गैया बारा ओंखायनो नांथायो खोमा। पार्टिया माला जागोन पार्टिया What? What did you? Look. Oh, whoa, whoa. Ah. Part 2 delta to come in. Delta to come in, delta to come in, delta to come in. Over. Over. Delta to come in. Delta to come in, delta to come in, delta to come in. My father is eating now, right? Look at it now, my father. Look at it now, my father. मानसिथ' मानोथ' बेयासै Yeah. Hello. आंना गोजोन जायाखै गोजोन Nya, फैदोंमोन बिजनि फैयाखै नामा? माथो लाइफआनो गैया माथो बोरै बेनो दा सासेबो फैया माबायो माथो। गोथै थैब्र'सो नामा? बारा फैयालै मोनायाव बायो सिख्लाफोरबो फैया नामा रावबो? मा सिख्लाफोर फैलायो मा इउटुब बेलाय। जमनांगौब्रा जमबाय थाबासो फैयो फाग्ला। जमलायनाय मालाय नालाय माथो बेलेग नालाय ब्ला ब्ला फैलायो माथो माथो सासेल'सै हनै। खामानिबो हेलौ गासिमोन साबसक्राइब खालामना हो आंनि चेनेलखौ। जोखावलाबाय जोंनि रुवा खदालफोरजों दानसिलाय हरलाबाय ओइ थांफिनबायसो माथो मा जाबावनांगौ। बे जोंनि थैज्रब चेनेलखौ खिजों गारायजों चेनेलखौ रावबो नाया नामाब्रा। जानाय नङा